वेलकम बैक माय चैनल गाइस नै आलासि फैनो नागिरदों आरो जोंनाव ना फुंनिफ्रायनो जा संनाय खावनाय बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो चलो फिथा बानायदों आं मामि नायलायनोबा सबायजों दाउ नै फिथा हांसो मानै नै न'नि हांसो आरो ना आइया गोदागासिनो नै हांसो मानै माथो फिसा सुनुबाय फुथारनानै बेखौलाय मासेखौ मेजेमथारहाय बे जोला खोमा बैयो हाखांनाय हांसो बेदर एवबाय जोंहा बेयाव हांसो बेयाव ना भाजा बेखौ हांसोजों खुमब्रा ना भाजा संगासिनो आरोना ओमफ्राय सबायजों दाउजों मोनखांबाय अमा बेदर दंबावो आरोना संनो अमा बेदर बिखा संबाय थानोसै आयै मबाइलाव बोरैबा नुथारदों कालार नाङि बायदि नुथारदों मबाइलाव बोरमा बेदर अमा बेदर दंबावो जों बिथिं अमा बेदर ओरै मोना संनो बोरमा बेदर संनो दंबावो बोरमा बेदर माला मोनबावगोन राजा नानि उन्दैफोरनो खुरनानै होग्रोबाय आरोना ओंखामखौ उन्दैफोर जाखांनायनि उनाव आइमोननो आनैमोननो मादैमोननो खुरनानै होग्रोबाय आरो आदा आमाइमोननोबो खुरना होबाय आरोना नै आलासिफोरा माखासे थांग्रोसिगोन आरोना आमाइ आनैमोन आइमोनहा माबाफोर बावबाय नामा नै माबाफोर बावबाय नामा होनदां सेन्देलायाव दङ आलासिफोर खावसे थांखांनानै जोंहा दासो जादों नै आइ बाजै थांनो नामा लाखिनोसै आं नोंखौ गगा मोनदोंना बियो सिगाङाव लांजानाय नङा दे